हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, देंखो एबा मिउजिक होगिरि बिथां बितु नार्जारी बिथांनि सोमोन्दै। बिथाङा बबेनि आरो माब्लानिफ्राय मेथाइ रोजाबनाय, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनानै लागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथां बितु नार्जारी बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, गिबियाव मोनथिनानै लागोन बिथांनि गुबै मुं, बिथाङा बबेनि आरो लोगोसेनो बिथांनि जोनोम खालार। लोगोफोर, बिथांनि गुबै मुङानो जादों बितु नार्जारी आरो निक नेमानो जादों बानी। बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1993 मायथाइनि आगस्तनि 16 खालाराव गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारा होननाय जायगायाव। फरायनायनि बेलायाव बिथाङा 2015 मायथाइयावनो ग्रेजुएशन कमप्लिट खालामखांबायमोन। बेनि उनावनो बिथाङा गुवाहाटी नोगोरमायावनो आरो मुम्बाइआव साउन्ड इन्जिनियारिं कर्सबो लाखांबाय एबा साउन्ड इन्जिनियारिं खालामखांनानै फैबाय। दायो बिथाङा सासे बर'नि गोगोम मेथाइ रोजाबगिरि, देंखोगिरि, मेथाइ लिरगिरि आरो फावगिरिबो। बिथाङा 2016 मायथाइयावनो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों बेस्ट सिंगार एवार्डबो मोननो हादोंमोन। बिथांहा नखराव 7 सोद्रोमाफोर दङमोन। बिमा बिफाजों लोगोसे 2 बिनानाव दङमोन। बिथांनि 2 बिनानावा जुलि जाजोब्बाय। बिथांनि धोरोमानो जादों हिन्दु। लोगोफोर, बिथां बितु नार्जारीहा लोगोआव बिलोनो व्हाइट कार आरो एवेन्जार R15 बाइकबो दङ। दायो जों मोनथिनानै लागोन बिथांनि रोजाबजेननाय गिबि मेथाइनि मुङा मा। लोगोफोर, बिथां बितु नार्जारीनि गिबिसिन रोजाबजेननाय मेथाइयानो जादों नोंनि अननाय। बे मेथाइखौ बिथाङा सुलेखा बसुमतारी बिथांजों जयै रोजाबजेनदोंमोन। बे मेथाइया 2011 आरो 12 मायथाइनि गेजेराव दिहुनजादोंमोन। बेनि उनावनो फारियै सिरि सिरि हारसिं हारसिं, गोसो गोरबोनि बायदिसिना, सिरियै बायदि बायदि, बिदिनो दिनैसिम बिथाङा गोबांथार मेथाइ रोजाबबोबाय आरो खायसे मिउजिक भिडिअफ्राव फावबो खालामबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि बिथां बितु नार्जारीनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।